खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअखौ मोजां बोसोरखौ फरायबाय बुंनाया मेफ्राया न'निफ्राय हरदोंमोन आरो बेखौ लानानै एवनोसै हानानै लानो जिरनानै आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होला जायखौ सायख'ना लानोसै दैखौ सुना लानि ओमफ्राय रुग्रोना लानि रुखांनानै थाव सेरगोन आरो दालिखौ रुखांखाना लाबाय ओमफ्राय मैथा जोंनियाव मेस्टा होनो मेस्टा गोखै सोरबा मैथा होनो बेलेग बेलेग होनो ना जों बेखौ हाखांबाय सुना लाबाय हायाखै आरो ओरैनो आखाइजोंनो बस'दो दानिया थावाबो दुंबाय बेयाव होनोसै पाँचफोरन ओमफ्राय जिरा खामबाय ओमफ्राय दा होनोसै आरो दालिखौ एसे गोदौबाथाय मेस्टाखौ होनोसै गोदौबाय दानिया मेस्टाखौ होना होनोसै गोदौबाय थागोन दा A few moments later. मैगङा जाबाय नै मोनबाय जाखांबाय आलु सयाबिन एवनोसै आरो थावा दुंबाय बेयाव पाँचफोरन ओमफ्राय जिरा गथा दसे खोबनानै दसे दोननानै संख्रि होनोसै ओमफ्राय देनानै फालौ गोरानखौ दा फिसा खासिनो खांखांनासो होगोन नङाबा दिगदार जायोना बेलेगा एव फिसा खासिनो होमबाना आरो गोबाव जायो बेनिखायनो बिदिनो खांखांनासो होगोन आरो देना लानिखौ A few moments later. लांजोब्बाय दैबाय आरोना ओंखारहांदोंमोन बिलाइनिफ्राय दानिया दै होनो हानाय जाबाय आरो ini benci Turku baik sih hunane dania kurang sih nama menjasi A few moments later. Rambai entai zira gunde ini yo alu apa nih rujupe
बिराद फिसा लासैनो खांनानै फालौ हरनोसै आरो फालौआ इयाव दै बाय होनानै होमबासो माबायाव नांनायगोन भाजा नांनायगोन दे दानिया होनोसै आरो खोबनानै जाबाय रानबाय बन्द खालामसै बेखौ हाना लानि दानिया फुलखौ हाना लाबाय थावा दुंबाय पासफुरन होबाय Yang palu. Hah? Nuni. Oh. Kalau susah kan ini, jadi orang. Hah? Dunia kemana sih? Iya, mana berat deh sirang ini, itu neranten. Aja sih, terisi ya. Dali, gula menbai, alu jabai dan ready.